आच्छा बारु थाइबानि लारु आं थैबायना थैयाखै बेखौ नायनो फैदों नङा होमबा बिराद देरहाग'नाय बायदि मोनथारदों नङा होमबा आंखौ थानायाव थिनहरनो हानानै नुबायना आं बेसेबां मोजाङाव दं अमाराजानि खिथुआव आवलायना लाग्रा नोंसोर अमाराजानि खिथुआव आवलायना लाग्रा नोंबा आंनि खिथुआव आवलायनानै दाल्ला खादाल्ला मा सानदोंहाय बालनि नैबे दाउस्रि देलायखौ मा सानदों गुलिया आंनि खिथुआव फैनानै खिथुजोंनो खारलांफिनबाय मिथिबाय आरो नों आंखौ बुंबावदों माबायदि लाजि गैयै मानसिलै आंनि सिगां फैनानै आंनि सिगां मेव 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 बाथामिस नोंखौ जों लांनो फैदों थानानिफ्राय आंथ' बुङाखैना नोंसोरखौ लांफै होननानै महाराजा थौदो ओइ बमरस साला ओइ गैया मा गैया आंखौ थानायाव लाबोनो होग्रा दालाय दाय गैया नोङो जोंनि अफिसाव हाबनानै बायदिसिना खावनाया बेबोथ' मोनसे क्राइम ना आरो नों मा मा गोथार खामानि मावदों सिखाव खामानि मावदों बेखौ नों मिथिगौ खुगाखौ फुवारनो होनाङा बाला जाय फुवारबायना आङो खबजबनो रोङा खुगाखौ मिथिबाय बेनिखायनो दाउस्रि देलायखौ एग्रांनानै दाला न'आव थौनोबा थौ थौआबा था दाउखौबा आखाइ खबजबनानै बिदि होना बेनिखायनो मोजाङै लिंदों मोजाङै थौ एसेबां दादागिरि ना नों दाउस्रि देलाय माखौ लानानै एसेबां दादागिरिलै आंलाय माला दादागिरि जादों नोंखौ लांनोसो फैदों दा थानानिफ्राय नोंलायनो माथो थानायावनो थानो मोजां मोनबाय बालाय बेनिखायनो लांनो फैदों आरो दाउस्रि देलाय आं थानायाव थानायनिबो मोनसे जाहोन दं दा आं मोजाङैनो मोजां दङ बेनिखायनो आवलायनानै लाना उनाव खोथाया बिराद गाज्रि जागोन मोजाङै मोजां गावबागाव न'आव थां गावबागाव न'आव थांनानै जाहै लोंहै मोसाहैलायबाय था होमबा नों न'आव थाङा आं थाङा बेवहायनो थानोसै आरो औ उनाव जोंखौ दाय होनाङा दे मानो होआ जोंथ' नोंखौ लांनो फैफिनबायना नोंसोर आंखौ जेलाव थिनहरबानो आं थांगोन नोंसोर लांफैबानो आङो थांगोन नामा आं नोंसोरनि फुथुला नामा नोंसोर आगदाथिं फिदिंबा आं आगसिथिं मोसागोन आगसिथिं फिदिंबा आगदाथिं मोसागोन अमाराजासो आं अमाराजा बयनिबो खर'आव गाखोग्रा आरो नोंसोरनि खर'आव गाखोगोन लायथि आं सानखाथारदोंमोन नों बायदि मानसिया सुथा लायो नों बायदि मानसिया उदैयाव खोथाफोरखौ दोनथुमनानै उनावहायसो ओंखारहोयोना आंनि खोथाया उदैयाव थायो बिखायाव थायो समफ्ल'आव थायो मा नांगौ नोंलाय जाय लामाजों फैदो बे लामाजों थां आंखौ डिस्टार्ब खालामनाङा आं नोंनि हिनजावा आंखौसो दायफैगोन माथो जाखो ओरैनो थानायाव थाथाराखैहाय माबा मोनसेथ' काहानि दं मा काहानि माबा मोनसे काहानि दंबा बेनिखायनो बाहेराव ओंखाराखै नों सोरखौबासो माबा बिदि खालामनानै लालायबाय नामाबा नोंलाय हमजानो गिनानै ओंखायनो जेलाव दंफैयो आच्छा बारु थाइबानि लारु नोंखौ जाय गावदों नोंनि उदैयाव गावदों ना बिखायाव गावदों जाय गावदों बिराद मोजां मानसिलै बिराद मोजां मानसियानो गावदों नोंखौ बालनि नोंनो गावदोंदां नों बायदि पापि मानसिखौ गावनानै मा लाब जानो आं जानला माला मानसि दुरबलफोरखौ आङो टारगेट खालामाना आंनि टारगेटआ गिदिर गिदिर मानसियासो जाबाय दे महाराजा गोरोन्थिया नोंनावबो गैया नङा दङ थौदो थांफिननोसै बमर भाई आं नोंखौ दुसिला दे जियानो जादोला आङो साननैसो बेवहायनो थाथ'नोसै हिनजावा लानानै थां दाउस्रि देलाय थौदो आं बेखौ माबा मोनसे बुंनि नोंखौ लांनो फैनायाव नोंसोर थाङाखै उनावहाय जोंनि खिथुआव एल'हैनाङा नों एल'गोन एल'नो मोना बाल्ला नोंसो थाङाखै आरो नों बेवहायनो थैयो थाङो नोंनि खोथासै दरखार गैया बाल थौदो थांनोसै Allah disturb नोंसोरखौथ' गारखेनसै आङो साला साननैसो मोजां सान्थि थानो होनबा मोनलालै ओइ साला आं थाङालै साला बाहेराव न'आव थांना लानांगौबा खरा बांसिनसो गरम जागोन बेनिखायनो बेवहायनो आरामसे उन्दुनानै थाबाय थानोसै दरखार गैला बाहेरनि मानसिफोरजों रायलायनो लोगो हमलायनो दरजा मा नांगौमोन नोंनो माखौ मिनिदों नों जाथि माखौ मिनिनोब्रा दरजा बोरो नोंनि लोगो पर्दाया मानो नांगौ नों दरजा बियो पर्दा सानैजोंखि नोंसोर गारलायनो हायोना बेनिखायनो नों जेराव पर्दायाबो बेवहायनो थानांगौ आं पर्दाखौ मोजां मोना आंबो नोंखौ मोजां मोना नों आंखौ मोजां मोननोबो नाङा नों बायदि मानसिया मोजां मोनाबाबो जायो आंखौ नोंजोंलाय सोर रायलायनो फैदों गुमै औ थौदो थांनोसै बेरायनो र' दसे उनाव जाथि नोंसोर माला बेरायनो थांनो प्लानिं खालामखो दहाय फुङाव आंलाय माथो जेबोखौनो मिथिया मानो होनोब्ला नोंनो खोन्थाखायाखै जों मा औ नोंखौ थांनाय नङा साननानै जों लिङाखै लिंबा थाङा जायो नामा होमबालाय ओंखारदो थाङा आं
दासो माखौबा जेबो नङा दे गुमै जा सानैजोंनो थांगोन दरजाखौबो लांफानोसै नामा फर्दा दरजा फर्दा थाबासो समायो माथो समाया आं दरजाजों थाङा अके दे होमबालाय थांनोसै गुमै नोंखौनो गोसो थोगोन आं नोंखौनो लागोन दरजाजों आं नोंखौ लोगोबो जानो होआ आरो दरजाखौ गोसो थोनोबो मोना आंनोसो नांगौ नोंखौ आंनोसो दाउस्रि देलाय समायना नुथारदोंना माबायदि दं नों माबायदि दं आंलाय माबायदि थानांगौ जाखोबाय नाथाय नोंनाथ' देहाया बांद्राय मोजाङानो जायाखै खोमा नों मानो रेस्ट लायालासिनो जोंहानि दखानाव फैखो मा सिखाव सानदों नामा आंखौ नङा नङा बिदि मानो साननो नोंखौ जेबो खावाबालां नोंसानि मोखाङासो सिखाव बायदि आंना आखलाथ' सिखाव नङाना नै बाला आखलाबो सिखावानो आंना चेयारबो गैयाहाय जिरायनोबो न'आवसो दोनहैजोब्बाय हायोबा खर'फोरखौनो बहायनानै हो आङो खर' सायावनो जिरायगोन नै माबा उल्था उल्थासो बुंलाबायबाय मा होनदों जेबो होनाखै हा माबाफोर जाबायना जायाखै मानसिफोरनि खर'नि थैसो लोंनो लुगैदों आं दाउस्रि देलाय मा जानला माला बुंलाबायदों जोंलारिया फन खालामबायना खालामाखै खालामबाय दहाय फुङावसो रायलायदों होमबालाय मोजांनि बाथ्रा आयौ मा खोथा गैया बाथ्रा गैयाब्ल' थांखो बेलाय जारलासोहाय बेजोंबो मा खालामो मा थायो फात्ताखौ मोनलां बेखौ आरो बेसेराखौबा सोर गुलि गावखो दानि जुगाव गिनांसिगौहाय जायजोंनो बेजोंनो सुथुर जालाबायनो दानसोरां जागोन दे आं थांगासिनो नै आं अफिस खाथियावनो दंखायो आं स्कुटिखौ सार्भिसिं सेन्टाराव होनानै फैबाय गारिया एसे गाज्रि जानानै दं बेखायनो नों मानसिया मानो इसिबां दसेनो थाबायखोब्रा साननाय हनायानो गैमारला नामा नोंना हो दुखु जादों आं मा दुखु जालायखो ओरैनो उनाव खबर लागोन ना नोंखौ सोर गावदों गावनाय मानसिखौ मिन्थिखायो आं बेफोरखौ बिदि रायलायजाया लामाथारै थ' न'आव थांनानै मोजां रायलायहैगोन बांद्राय बेफोरबायदि सुन जाबाय थानाङा नों दाउस्रि आंबो अफिसाव थांगोन निउस फरायहैगोन बाल मा निउस फरायनो जालायखो नोंलाय मोनसे वार्निं होनो जाय आंखौ गावदों बिनि खर'आव हासु लागोन होननानै फै माथो बे क्लिअपेट्रानि खर'आव हासु लायागौ मानि आं सान्थियै उन्दुआ सान्थियै आं थाया आरो मालायखौबो थानो होआ बाला मा बुंखो जोंलारिया किडनिनि सोमोन्दै मिथियो औ आं खोन्थानाय बायदि मोनबाय मानो खोन्थानांगौ आंथ' नोंखौ खोन्थानो होआखैमोन ना सैथोखौ मानो लाखुमानो सैथोआ जेसेबांनो गोबाव जागोन एसेबांनो बांसिनसो खंख्ला जागोन अब्लाबो जेबो नङा बांद्राय बेफोरखौ सानबाय थानाङा आं नोंनि थाखाय सुप लानानै फैदों बेखौ लोंदो थेंक इउ बानलु बायदां जागोन दे जेबो नङा बे जावलियाया जेलावनो थाबाय थानायसैनो औ मालाय फैयानो मानोलाय जेलाव थानो मोजां मोनदों बेलाय मालाया जेलाव थानो गियो बेहा थायो आंबो बेखौनो बुजिनानै मोनला अमाराजाखौ नोंनो लिंहैदो जों बुंबा जोंनि खोथाखौनो मानिया बियानि गाज्रि मोनना दै माखौ बे अमाराजाना सोरबा हिनजाव गोसोथोनाय गैयाथ' जेल सिङाव सासेजों नङा सानैजों नङा गोसोथोबाय थाबोबाय गोदोनिफ्रायनो दाबो पुलिसफोरजोंनो गोसोथोलायाखैथ' मा मिन्थिगौ आरो आंबो सानबेसे जेलनि ओंखाम जायो नायनि नोंनि बिमा थासान्दियाव आं नोंखौ गाबहोआ दाहायनो थांगोन दाहायनो लानानै फैगोन आं बेखौ बेयाव थानायाव सोर पुलिसजों लाइन मारिगासिनो आंबो गारनायाव गैया आयै थांनानै लानानै फैदो थांखागोनबो आं बे नेवलायालाय नेवलाखौनो लानानै थांगोन आं नेवलाया बाहेराव दङ बेखौनो सोंहैनि आं मानोथो बिदि जाखो बेलाय जेलाव थानो लुगैलायनाय माथो बुंबावनो आरो खर'आनो जाला बेना बायथोंसै आइयासो लाबोनो हासिगोन बेखौ नोंनि खर'आ थिग जायगायाव दङ ना गैया मा जानला मानला आंखौ आइ लाभ इउ होननो फैदों साफाखासेनो सोबा जागोन बांद्राय आंखौ साया खालामनाङालै नोंखौ आंनि अनगा रावबो गोसो थोआ आंखौ गोसो थोआ जाबाय गोसो थोयै नामा नोंखौ बादुलि होननानै सारा संसारानो मिन्थियो आंसो नोंखौ गोसो थोयो बांद्राय दुगि जानाङा आयौ माबायदि आंखौ दम होलायदों नों आंखौ दम होनो जेबो मोन्थाय गैया अमा बसनि पारमिसन मोनखानायखा बांद्राय खिन्थानाङा नोंखौ आं गोदै जि मोजां बुंबाय आं नोंखौ गोसो थोयो होननानै आंजों बारा गोरा
हाबा जानायखौ गोरलै सानथारदों नामा? दानि जुगाव सासे थांबा सासे गोदान मोनगोनखाय हाबा जानो ख्लाब जाबाय थायो। बिदि नङा, आं दावदैखौ हाबा खालामगोन बेखौल' लागोन। जाबाय, खोनासंला आं बेफोरखौ। अमाराजानाव दोनलां आंखौ। बबेनि बियो पुलिस हिनजाव गोसोथोनानै फैनो बादों? मा बेलाय? आंखौ पुलिस थानासिम दोनहैथां। बेखौ नायनि आं सोर हिनजाव पुलिसखौ गोसोथोदों। मा हमनानै लाबोनो आं? थाव होमबालाय, आंनि उन फै। नेवलाया आंखौ हाबा खालामनोल' ओंखारो। दाना माथो बिराद दुगाबो जाबाय। आं थाबैनो जाथिखौ प्रप'ज खालामहैफिननांसिगोन। जानाय नङा, आं प्रप'जखौनो खालामहैनोसै। जाथि, आं नोंखौनो लागोन। बानलु बेदां, डाक्टरा माला डिसचार्ज खालामनो होनदों? डाक्टरालाय गाबोननो होननानै बुंदों। अब्लाबो साननैसो नों बेवहायनो थाथ'। नाङा, आं बेफोरबायदि थाबाय थानो हाया। आंहा क्लासबो दं, डिउटिबो दं। नोंनि देहाया मोजाङानो नङाबा नों माबोरै डिउटि मावगोन? था नों साननैसो बेवहायनो। नाथाय हस्पिटालनि बिला आरो जाबायदि नुदों बिराद दामि हस्पिटालावसो दोनफैखादों आंखौ। आं बेवहाय थाबाय थानो हाया बानलु। आंखौ हस्टेलाव दोनहैदो। आंहा गोबां खामानि दं। जोंलारि, बेफोर जाबाय थागोन। बांद्राय सानबाय थानाङा। डाक्टरा जुदि बुंदों गाबोननो डिसचार्ज होगोन, अब्ला आं गाबोननो थांगोन। आं बेवहाय बेफोरबायदि थाबाय थानो हाया। प्लिज बानलु बेदां। मोनसे कन्डिशनाव। मा कन्डिशन? नों हस्टेलाव नङा, जोंनि एपार्टमेन्टआव थाफैनांगोन। माने सिखिरिनियाव नङाबा आंनाव। आरो सिखिरियाबो बिनि देहाया बारा मोजां नङा। जागोन दे, आं सिखिरिखौ नायगौमोन। नुगोन ना बेखौ? मैया बियो नोंखौ नायनो फैदोंमोन, नों जेब्ला उन्दुलांबायमोन। आं दा सिखिरिखौ लोगो मोनगोन ना मोना? सिखिरिया दा रेस्ट लाथ'बाय। बेनिबो इन्जेक्सन होगासिनो दं। जागोन दे। अके, रेस्ट लाथ'दो। बानलु, एन्टनिय'नि माबा खौरां? जेबो खौरां गैया। एन्टनिय'आ मानो आंखौ खौरां लाथाराखै? माबाफोरसो खैफोद? बिनि बिमायासो। जोंलारि, नोंनि बेफोरबायदि समावबो आं नोंजों थाफानो हानाय नंला। आं मा मोखाङै नोंनि खाथियाव थाहैबावगोन? आंनि थाखायनो एसेबां खैफोद जागासिनो। बे खेबाव ओरैबायदि जाथाय जाबाय, जायनि थाखाय आं नोंनाव निमाहा बिनोबो गोहोआनो गैला। नों फैया होननानै बुंखादोंमोन जोंहानाव। अब्लाबो आं ब्रा लेंना लाबोनानै नोंखौ खैफोदाव खोख्लैबाय। अब्ला आं बोरै नोंनि सेराव नुजाहैनो? आं दि सासे दायनिगिरि। आं मालाबाबो नोंनि सेराव नुजानो हानाय नंला जोंलारि। मालाबाबो नुजानो हानाय नंला। बेराफारसे आइखौबो साजा होनांगौ। जेब्लासिम आइखौ साजा होआ अब्लासिम आंबो गोजोनै थाया जोंलारि। जेब्लासिम आइखौ मोजाङै जोबथेसालियाव दोनहरनो हायो, होमबासो जानांगौ आं नोंनि सेराव नुजाहैनो हागोन। अब्लासिम नों मोजाङै थादो जोंलारि, मोजाङै थादो।